दाख्लै बावैसो बा मैयाफोर जायफोरखौ बिथांमोना सोदों बे जोंनि सोद्रोमाबो नंखाया बे गावनि बिबानखौनो बिथाङा सामलायनो हायाखै सामलायनो हायैनि जाहोनावनो बिथाङा बिजेपि दोलोआवहाय हाबदोंमोन थांनाय बोसोरावनो बिथांमोना बिजेपि दोलोआव हाबदों बिजेपि दोलोआव हाबनानै आरो दिनै माने इउपिपिएल दोलोआव आरो गोदानै हाबबावबाय बिजेपि दोलोनिफ्रायसो बिथाङा मा बिबान दंमोन बिथाङा गावनो क्लेरिफिकेसन खालामनानैसो लानांगौमोन जायफ्रा गोदानै माने इउपिपिएल दोलोआवहाय हाबदों बिथांमोना जोंनि बिपिएफ दोलोनि नंखालामोन भब बसुमतारी बिथाङाबो 6 बोसोरनि थाखाय एक्सपेल जाखादों दा जों बिथांमोननि जोंहा जइन जानायाव जेबो बुंनांगौ खोथा गैया आरो सिन्था खालामनांगौनि खोथा गैया जोंनि सोद्रोमाबो नंखाया बिबानगिरिबो नंखाया दैदेनगिरिबो नंखाया शुभाकांक्षीबो नंखाया दा बेखायनो जोंनि खोथायानो फैला बेहाय बिपिएफनि खोथायानो नंला दा बिजेपि दोलोनि खाथारमोन भब बसुमतारीया बिजेपिनिसो खोथा ओंखारनांगौ मैया दाख्लैनि गेजेरावहाय राजनैतिक भावे एसे कालार लागायलायनाय जादों सोरनिबा दोलोआव थानायखौनो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिबानगिरि होननानै इउपिपिएल दोलोआव जुगदान जाबाय होननानै बिथांमोना फोसावदों जोंनिफ्राय क्लियारिफिकेसन होनो नागिरदों बे माने बे खोथाखौनो दा थांनाय बोसोरावनो जोंनिफ्राय नागारनाय आरो थांनाय बोसोरनि जुलाइमोन नामा जुलाइ बोसोरावनो जोंनि दोलोखौ नागारनाय जोंनि बिपिएफ दोलोनिनो बिथांमोना सानसे समावहाय लिडारमोन नंगौ लिडारालाय नंगौमोन जोंनि भार्गव ब्लक बिपिएफखौबो सानसे समाव नेहाथारि गाहाय नेहाथारि जानानै बिथांमोनानो दैदेनदोंमोन आरो मैया दाख्लै बय गोदानै इउपिपिएलआव जइन जानाय भब बसुमतारी बिथाङाबो जोंनि बिपिएफ दोलोआवनो दंमोन लाइमोन गांखंनि लाइमोन आफादनि मिरु आफादनि सिडब्लिउसि बिथाङा सोद्रोमामोन नाथाय बिथाङा मैया दाख्लै जा इउपिपिएलआव जइन जाबाय बिथाङा निस्सय माने बबेबा मोनसे दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै जइन जादों दा बेयाव बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया नाथाय बिथाङा बिपिएफनि आं उमुकमोन थुमुकमोन होननानै बिथांनि बिबृतिनिफ्राय जों मिथिनानै मोनदों सोरबाया मिडियायाबो हयथ' बुंनो हागौ लिरनो हागौ बेवहाय जेबो ओंथि गैया बिथाङा बेबादि ब्लक कमिटिनि आफादगिरि नङामोन साननैसो बिथांनो एसे दायित्व होनाय जाथ'दोंमोन इनचार्ज हिसाबै बेल'सोमोन बिनोथ' बेबादि दायित्व होनानै जोङो भेरगाव ब्लक बिपिएफ दोलोनि लाइमोन गांखंखौ जों सामलायनो थाखाय बिबान होनाय जायाखै बिथाङा साननैसोनि थाखायल' बिबानखौ रुजुदोंमोन आरो बिनि उनावहाय जोङो बिथांखौ मिरु आफादनिनो आरो गिदिरसिन बिबानावहायसो जों बिबान होनाय जादों नाथाय बे गावनि बिबानखौनो बिथाङा सामलायनो हायाखै सामलायनो हायैनि जाहोनावनो बिथाङा बिजेपि दोलोआवहाय हाबदोंमोन थांनाय बोसोरावनो बिथांमोना बिजेपि दोलोआव हाबदों बिजेपि दोलोआव हाबनानै आरो दिनै माने इउपिपिएल दोलोआव आरो गोदानै हाबबावबाय बिजेपि दोलोनिफ्रायसो बिथाङा मा बिबान दंमोन बिथाङा गावनो क्लेरिफिकेसन खालामनानैसो लानांगौमोन आं बिजेपि दोलोनिफ्राय उमुक सोद्रोमा बा नङाब्ला उमुक बिबानगिरि बेबादि होननानै बिथाङा क्लेरिफिकेसन लानांगौमोन आरो लोगोसे जायफ्रा लांदों दोलोआव जइन खालामदों बिथांमोनाबो बे बिजेपि दोलोनिफ्रायसो माने भब बसुमतारी बिथांखौ जोङो जइन जाहोदों होननानै बुंनांगौ दुर्भाग्य माने बाथ्राया बेनो जाहैबाय दिनैसिमबो बिथांमोना बिपिएफनिफ्राय दैदेनगिरि बिबानगिरि हिसाबैसो माने गावखौ फोरमायना लानाय बादि जाहैदों माब्लाबानो बिपिएफ दोलोनिफ्राय बिथांमोना गोजान जानानै थाखानायसो अजय बिथाङाबो मोनसे समाव बिपिएफ खालामबाय बिपिएफ खालामनानैनो गाव माखासे सम माने गाव गावनि न'खरनि ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ बिथाङा खालामो आरो मा जाहोनाव बिपिएफखौ गाज्रि मोननानै बिजेपि दोलोआवहाय थांबाय जोंनि खोनानायावथ' इन'भा होगोननो 10 लाख रां थाखा होगोननो होननानै बिथांखौ बिजेपि दोलोआवहाय बिजेपि दोलोआ थिसनदोंमोन नाथाय जों खोनानो मोनफिनबाय आरो जोंखौथ' बिथाङा एप्रच खालामफिनबाय अजय सिंगर बिथां माने जोंनि बारग' नेहाथारिया बिजेपिआव जेबो गैया बेखायनो आङो बिपिएफ दोलोआवनो फैफिनसै आरो बिपिएफ दोलोआवनो बिबान लानानै माने खामानि मावनोसै
जोंबो सानबाय गोदोआवनो जिहेतु माने बिपिएफ दलाव मोजां खामानि मावखानायखाय लिडारखाय जोंबो आरो मोनसे मोजां बिथांनो मर्यादा होबावनोसै होननानै जोंनि जिल्ला कमिटिनिनो बिपिएफ दलनि सिङाव थानाय आदिबासि सेल मोनसे जातिनि बे सेलनि गाहाय बिबानखौनो गाहाय नेहाथारिखौनो बिथांनो होनाय जादों। नाथाय बिथाङाबो बे बिबानखौ बिथाङा रुजुनो हायाखिसै। गोदोनि माने बिपिएफ दलनि बिबानखौ बिथाङा रुजुनो हायाखिसै। दा आरो गोदानै इउपिपिएल दलआवहाय जयेन जाबाय। जोंहा बुंनांगौ मा खोथा थाबावनो बेहाय। मोनसे दोलोआवनो थानो हायाखै, मोनसे दोलोखौनो खामानि मावनो हायाखै, आरो मोनसे दोलोनि उद्देश्य लक्ष्य बा निति आदर्शखौनो बिथाङा बजायनानै खामानि मावनो हायाखै। बिथांखौ आरो जों मा बुंनांगौ? बुंनांगौनि जेबो खोथायानो गैया। दा बेखायनो जायफ्रा गोदानै माने इउपिपिएल दलआवहाय हाबदों बिथांमोना जोंनि बिपिएफ दलनि नंखालामोन। अजय सिंगरा आगोलावनो खनसे एक्सपेल खालामजाखानाय 6 बोसोरनि थाखाय, आरो नेक्स्ट बारावबो बिथाङा एक्सपेल खालामजाबाय 6 बोसोरनि थाखाय। गासै बिथाङा 12 बोसोरनि थाखाय एक्सपेल जाखानाय, आरो भब बसुमतारी बिथाङाबो 6 बोसोरनि थाखाय एक्सपेल जाखानाय। दा जों बिथांमोननि जोंहा जयेन जानायाव जेबो बुंनांगौ खोथा गैया आरो सिन्था खालामनांगौनि खोथा गैया। जोंनि सोद्रोमाबो नंखाया, बिबानगिरिबो नंखाया, दैदेनगिरिबो नंखाया, सुभाखांखिबो नंखाया। दा बेखायनो जोंनि खोथायानो फैला बेहाय, बिपिएफनि खोथायानो नंला। सोरबा माने इउपिपिएल दलनिसो जानोबो हागौ, सोरबा बिजेपि दलनिसो जानोबो हागौ। बिथांमोना गावसोरनि दलनि माने दैदेनगिरि बिबानगिरि बा सोरबा सोद्रोमाखौनो सोफिनासो लानाय बायदि जादों आरो। दा बेखायनो जों क्लियार खालामना होबाय। दाख्लै बावैसो बा मैयाफोर जायफोरखौ बिथांमोना सोदों बे जोंनि सोद्रोमाबो नंखाया बिपिएफनि। बे साननैसोनि गेजेराव मानिजाथाव जोंनिनो इएम दावबायसा बर'आ बिथांनि दैदेननायजों भेरगाव ओनसोलावहाय माखासे सोरबा बिपिएफनि कर्मिफोरखौ लांनानै, सोरबा बिजेपिनि कर्मिफोरखौ लांनानै, बबेबा दोलोनि कर्मिफोरखौ लांनानै गाव गावनि दोलोआवहाय थिसनदों। जोंनि दोलोनि माखासे दैदेनगिरि बिबानगिरि कर्मिफ्रा जुदि गमामायैनो बिनि दोलोआवहाय थांजोबोबा जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया। किन्तु जाय दोलोआ गमामायैनो बिपिएफ दलनिफ्राय, जाय कर्मिया बिपिएफ दलनिफ्राय थांदों बेखौब्ला जोङो एसे बुंनांगौ बाथ्रा थागोन, बेयाबो मा कारनावहाय थांदों। नाथाय गुबुन बिजेपि दलनिफ्राय सोरबा उमुक दलनिफ्राय थांदोंब्ला बेखौलाय जोंहा बिपिएफनि मा मुं थाबावनो बेवहायलाय। दा बिजेपि दलनि खाथारमोन भब बसुमतारीया, बिजेपिनिसो खोथा ओंखारनांगौ। बिजेपिनि खोथा ओंखाराखैनो बिपिएफनि खोथा ओंखारबाय दं। बेहाय जों दुर्भाग्यजनक माने आयखा होदों। बेबादि जानाङा। पार्टिया गावबा गाव लाइनावनो लां, सोलिलां, मोजां रोखोमैनो सोलो। मोजां खामानि मावनानै रायजो राजाफ्रा मोजां मोनोब्ला बे दोलोआवनो निसय थागोन, आरो बे दोलोजोंनो मावफुंनो हागोन। फैबाय थानाय समफ्रा बयनिबो थाखाय मोजां जागोन। आं बेखायनो खावलायहरबाय। दा जोबनायथिं जों बिपिएफ दोलो जानानै गुबुन दोलोखौ जों सोंखारिया, आरो सोंखारिनायबो नङा। जों बाध्य जानानै दिनै माने प्रेस मिट होनो गोनां जादों।